บ้าเขาล่าไม่ปลาบอกทางเนื้อปลาคนละชาวทางนะมาเบรฟุนจานี่थाङो गावखौल' नेगासिनो जोङो कलेजाव थांनो आच्छा होमबा आंखौसो नेदों नोंसोरो औरा औ फैद' मैयानि जाथाया आरो नोंहाथ' दिनै खालामखानांगोनलै बन्दा गनाय नंखाया औ रायखिनिखौ मा खालामनो होननायमोन दिनैहाय ओंखायसो जों आथुर ओंखारनानै थादोंब्रा कलेजाव थांनो आच्छा दे जागोन दे माखौथो एफा टेनसन लाबाय थादों नोंसोरलाय दा जावगोन आं बेखौ कलेजाव र' थ'दो होमबालाय थांसै ओमफ्राय बन्दा नोंथ' गनाय नंखायालै रांखिनिखौ मा खालामनो होननायमोन दिनैहाय हा बोरैलै बन्दा नोंनि रांखिनि जावनो होननाया बोरो मा जाखो गिबाय नामा माथो थोर खमफिनानै माबायावसो थाखोआव फैबाय थाबाय नोंलाय जाम्बायासो बे रांखिनिखौ गियो गोदाव सोराव सिख्ला मानसिखौनो गियो नामा आंथ' जेबो गिया आच्छा गिहायनोथ खावला मानोबा थाखोआव फैफादों बियो मेरला बुंलायलायनांला बेखौ मिन्थिजोबखाबाय जों मा नोम्फा खर'खौ मिथिलायगोन नोंसोरलाय नोंसोर सानै मानसिया आंखौ बिराद हेबगासिनो दै मोनसेनोसै नोंसोर सानैबो बाला आच्छा मेरला जों बन्दाजों माबायदि हेबखो मा बाथ्राखौ लानानै जोंखौ गावजों हेबनो होनखो बियो मेरला मा जाबावगोन बेजों खोथायाथ' बिदिनो जाबायलै खावला मा बुंबावनो बे बन्दाखौ रांखिनिनि महराव फाग्ला जाबाय बेबो नोम्फा खर' जाबाय होन नोंसोर गुन्दा मानै साला आंजों नोंसोर सानै मानसिया हेब्बाय थाना दै आं हले थिखिनियाव दावखोबाथाय एकदम बोरैबाखाथार आं बुंनोना रांखिनिखौ दा बुंगोन आं माबा मोनसेबाबो होननानै नोंसोर मा जाबाय थादों आच्छा बोरैथो बोरै नोंनि बुंनाया रांखिनिखौ माथो क्लासानो मोननै थाबाय आंलाय एबार लास्ट मोनसे क्लास दंबावोसो बेयाव हायाबाथ' नों गैला आच्छा मेरला बेयाव हायाबाथ' आं बेखौ रांखिनिजों खालामखाबाय आंबो खावला सेम सानैजों गुन्दा मानैजों जामारला र' थांमारनि आं रांखिनिखौ मा हाया बेलाय बुंहैगोन आं वाइ रांखिनि थङालि मा बुंना लाफैनाय आंखौ कलेजाव आयु सनाया आंखौ माबायदि बुंहरो नोम्फा खर'नि सना होन नों थङालि साला जानला मेला दा बुंना लाखा आं नोंखौ गोसोथोदों नामा आं नोंखौ गोसोथोयो आं नोंखौ मैयानो गोसोथोआ होनखादों आरो आंखौ बिदि मानो कलेजाव बुंनानै लादों नोङो हा जानला मेला नङा दै रांखिनि आंजों हले रागा जोंबाथाय बेलेग खोथा नुवाखै आं रांखिनि नङा होनखाबाय आंखौ खालि रांखिनि दंबाय थायो गावहा रांखिनि नंबाबो नङाबाबो नाङा आं नोंखौ आरो आंखौ बेबायदि बुंनानै लानाङा मिथिबाय आं नाङा होनदोंना नोंखौ दाख्लैनो नाङा होनखादों आरो मानो बिदि नों बुंना लाफैबावदों कलेजाव ओमफ्राय मानो नाङा आंनाव मा खमि दङ आंनो नोंखौ नांगौमोन आं गावखौ एफा मोजां मोनबाय ओमफ्राय गावहा आंखौ मोजांखौनो मोनला गैया जेनिबो खमि गैया थेवब्लाबो आंनो नोंखौ नाङा मिथिबायना रांखिनि मानो होनब्ला आं मा बुंबावनो दा आं नोंखौ लानो हानाय नङा रांखिनि आइ एम सरि आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा मोजां मोनबाबो मोनाबाबो आं नोंखौनो मोजां मोनखागोन खावला बुन्दा नोम्फाला बुन्दा होनदों जानला मेला नङा दे आंजों खानायाव हमना बुद्रुजागोन मिथिखा नै नों आदा लरग' नोंसो आंखौ खानायाव बुद्रुजाबाय आइया आंखौ माबा रागासो फोजोंबाय थाना दे नोङो मिथिबायना रागासो नङाबा बेलेग धरम माबा बुस्थु थायो आंनाव मिथिखा माबायदि मा बेलेग धरम आदा बुन्दा मा बेलेग आदा बुन्दा खावब्ला मा बेलेग धरम बुस्थु बियो ये जानला मेला नङा होनबायना मोनगोन दै नोङो जानला मेला दा एदावना लाखा आंखौ मिथिखा एदावबाबो आंनो नोंखौ नांखागौ आं नोंखौनो मोजां मोनबाय थागोन आदा बुन्दा खावब्ला आइया नों गारमारा दा नै नोंखौनो खानायाव हमना बुद्रुमारगोनलां थङालि साला मानियाना नोङो आयु आदा खावब्ला माथो खानायाव हमना बुद्रुमारबा खानाया गुजोबगोनलै आंनालाय खानाय गुयो ना मायो आं जेबो मिन्थिया नों आंखौ मानो बिदि खालामबाय थादों मिथिबायना आंलाय जेबो खालामाखैदा आदा खावब्ला बुन्दा नोमा खर'खौ दा आयु आदा खावब्ला बुन्दाया जि रागा जोंखायो दा नोमा खर' होनबाय था नोङो आं रागा जोंबाय आं जाना नोंखौ होग्लिगोन आङो दा आदा बुन्दाया जि रागा जोंखाबाय आयु है नोंखौनो गारलां घन्टा मुरा आया बन्दाया माबा खानाय बुद्रुमारसै नामा बेलाय होद हामालै बन्दा हामा बिदि खालामनो ओइ र' बन्दा र' बिदि नंद्राया बन्दाया बिगुरा बोमारबाय हनै दासो मोनदों दा नों साला थङालि मारुवालि रांखिनि आंखौ बिदि जानला मेला बुंना लाफैग्राया आं नोंखौ मोजां मोना होनदोंना मोनखाया आरो आंखौ बिदि जानला मेला दा बुंनानै लाखा आं रागा जोंबाथाय बेलेग खाथार हामालै बन्दा हामा हगार दे है नों मानो बुजिलाब्रा हामा दे हगार जों ओरैनोसो बुंदोंमोन साला नों बेखौनो माबा खालाममारथारबायलै माथो बेलाय बन्दा हगारलै हगार जलदि आंखौ मोजां मोना होन नङाबा आं हगारखाया हगार जलदि आंखौ मोजां मोना मोना मोजां खोन्था सरिलै आदा खावब्ला बुन्दा सरि आरो खावब्ला बुन्दासो होनबावदों मोजां बुं सरिलै आदा सरि आइनो खोन्थाहैखागोन आं मानो खोन्थाहैना सोरनो खोन्थाहैथां आं जेबो रावखौ गिया नोंनि दायाव नोंसो मोनदों दा आरो
थांदो थां न'आव थांदो सिरि सिरि थांदो दा दिनैनिफ्राय जानला मोनला दा बुंनानै लाबोखा ए बाला बनना बिब्रा माथो खानायाव हमना बोमारबायलै नोंलाय खावला जानाय नंला जोंबो एसे साबधान थानांसिगोन बिगुरजों मानो ओमफ्राय रायलायखुमाबाय थादों सानै मानसिया होजागोन नङाबा नोंसोरबो दा थांसै न'आव